Hello logofer, good morning. Dini जाबाय मोसौनि बिहु ओमफ्राय लोगोसे मोनसे मोजां खौरां बाग्लारि प्रडाक्शनाव नोंथांमोना मासुखौ नायनो हासिगोन गोदान ओमफ्राय मैया हेगारबाय आरोना थ' नोंथांमोना थांनानै सापर्ट होबानो जाबाय ओमफ्राय दायो जों मोसौखौ थुखैनोसै ओमफ्राय लावखा बेगेना खाहोनोसै आरोना लाव जा फान्थाव जा ओमफ्राय दा लोगोआव दं आंजों जानि आमाय बे जाबाय भालुक मामा हायग नामा माने भालुक मामा आरोना जोंना मामाया नै नायनो हागोन नोंथांमोना भालुक मामा एबले हाय को भालुक मामा ओमफ्राय गालि दं ओमफ्राय दादा दं इजा ओमफ्राय लावखा बेगेनाखौ होबाय दं ओमफ्राय इजा भालुक मामाखौ माने एक्टर बायदि नुथारदो दिनै थ' ओमफ्राय इजा मामा दं मटु ओमफ्राय सब थुखैजोब्बाय आरोना ओमफ्राय दा बे मोसौखौ थुखैनोसै थुखैनानै ओमफ्राय गालि हायेन अपराजिता ओमफ्राय इजा जाबाय भालुक मामा ओमफ्राय लावखा फान्थावनि भिडिअ बानायगासिनो दा आं तो नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जों दा मोसौ थुखैनोसै आरोना केनेका लागिसे ভাল লাগিছে ना ऐसे तू ही जानी बो गजब बेइज्जती है ভাল লাগিছে ना लोगोफोर जोंहाना मोसौआ माब्रै आरोना माब्रैनि मानैखौ हेगारना होनायाव मोसौ मानैया माने बेखौ हराव थिगसे होसोनानै हमनो नागिरदोंमोन हादिया माने हेगारना होनाय नालाय बिसोर बिराद सालाक जाबाय माने ओमफ्राय बे मानैया हमजाबाय आरो बेनिनो फिसा गोजा मानैबो फान्थि आरो मोसौआ ओमफ्राय दा जों मानैखौल' मोनबाय ओमफ्राय बेखौनो माने थुखैनोसै आरो मानैया ओइ माय गिदिंखौ जानो मामा जलिया बाल्टिं लया बाल्टिं बे मामाया जोंना भालुक मामा आरोना मामानि लांहिननि जायो कार्बि आंलंनि फैदो आलासि जानो नामानो माने भालुक मामा आरो थ' नै मोसौआ जोंना मानै लोमसिगोन आरो सिनेमेटिक नायनोबा बुं माबा मोनसे हाय लोगोफोर नै दिनै जोंहा माबा बैसागोनि माने गिबिसिन फोरबो मोसौ थुखैनायखौ जागायजेननो नागिरदों नोंसोरमोना आशीर्बाद होबानो जाबाय जाहाथे बे गोदान बोसोरा मोजाङैनो थाङो आरो गासैनिसिमबो बैसागोनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय थ' लोगोफोर आंनि फारसेनिफ्रायबो गासैनिसिमबो बैसागो बोथोरनि गासैखौबो बरायनाय जाबाय लोगोसे गाहाम हामलायनाय जाबाय थ' नै दायो खुलुमनाय हाबाफारिखौ लादों थ' लोगोफोर दायो मोसौखौ थुखैसै आरोना जोंना दिनैनि मेन टपिकआनो जाबाय भालुक मामाखौ लानानै थ' मा कालारखौल' इटुल' খানিব লাগে আৰু হালধি খানিব লাগে এই গুৰু এটাতো পলালেহে দিছোঁ সি পলাক দে হালধি খান লাহেকৈ ভৰিটো গুচকি ল নাই এনেকৈ দে মাৰ হালধি মাৰো লগা পোৱালিটো ধৰিব লাগিছিল নহয় হালধি লগাচোন মামা হালধি লগা फिसा मानसिखौ मोनबाय দেখানো ভালকে ভালো মামা ভৰি চৰি গুচকি দিলে শেষ হৈ যাব মতো খানো হলদে ৰংখিনি অলপ লাগিলে হ'ল ইটাই ৰিডিং আৰু আদাই আমাৰ ভালুক মামা আজি কেনেকৈ লাগিছে ভাল লাগিছে না মামা আজি বিহুটো ভাল লাগিছে এনেকা হ'লে বেছি ভাল মাতো নিদিয়ে মানুহটো তো এবাৰ থুকুই আনিছে দে ওচৰত ধৰ মামা গা ধোৱাম ভালকে ধৰ নাজার দেহি ক'ত যাব বহুত বাকি আছে ক'ত যাবি মাথাটো ধুৱাই ভালকে ধৰচোন ভালকে ধৰ
Ro sini ki. Iki diba lagi di. Ro. तो लोगोफोर दायो मोसौखौ थुखैखांबाय दायो खुबैनाय हाबाफारि लाबाय ओमफ्राय दा खुबैनोसै आरो जोंना मथुआ मथु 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 हेय एन्जर इजानिके एन्जर इजानिके दायो लावखा बेगेनाखा खुबैनोसै no जाया लावखा स्टार्टिं खालामबाय दे बेगेनाखा थिकराखा हालदिखा बोसोरे बोसोरे बारि जा ओइ रदे लावखा बेगेनाखा हालदिखा थिकराखा बोसोरे बोसोरे बारि जा तो लोगोफोर खुबैखांबाय आरोना खुबैखांनानै जोङो दायो खुबैखांबाय ओमफ्राय नै बावनाया बेयावनो थाथोंसै तो आरो मोनसे खोथा नोंथांमोना थांनानै बाग्लारि प्रडाक्शनखौ नोंथांमोना थाबैनो थांनानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामना हो गावसिला जोबना हो ओमफ्राय शेयार खालाम जेसेबां हायो माने गोदान मेथाइ हेगारदों आं बेहाय मासुब तो हिट जादों नोंथांमोना आंनो हिट जादों बुंदों आरोना नोंथांमोनाबो हिट नांगोन तो बैसागुआव दामला बायदो आंनि गानखौ तो भिडिअआ बेसेबां दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ गोबां भिडिअ बानायगोन आं बैसागोनि माने 5-6टा भिडिअ बानायगोन तो नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय मोसौ बिहुनि आलादा मोनसे पार्ट बानायबाय आरोना ओमफ्राय तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा मोनसे जायगायाव थांगोन जों ओमफ्राय माने भिडिअआ बेसेबांनो एन्डिं आरो तो नोंथांमोना थाबैनो नायहैदो चेनेलखौ आरो बेखौबो नायदो हाय कय दे मामा हाय क है बेङाथ' हाय नकय तो लोगोफोर दा भिडिअआ बेसेबांनो जोबथोंसै आं एडिट खालामनानै बेखौ हेगारनोसै थाबनो दिनैनो हेगारनोसै आरो तो नोंथांमोना अनसायदो थाबैनो दिनैनि भिडिअआ एसेबांनो जोब्बाय बाय बाय